खुलुमो बयखौबो आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबु जिसु खृष्टनि मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय जोबनो गैयै गोथाङा जिसुनियाव, जोबनो गैयै गोथाङा जिसुनियाव दं। बे टपिकनि गेजेरजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों दान्दिसे सोलोंनि, जों मिथिनानै लानि आरो जिउनि लामा हान्थिनाया गाव गावनि जिबनखौ जों थुलुंगा होनो। जोंनि बुहुमाव जों जेराव थायो, जों जे बुहुमाव खामियो, जे संसाराव जों थायो, बे संसाराव गोबां धर्मफोर दं, गोबां मानसिफोर दङ, गोबां जाथि धर्म दङ आरो बै धर्म आरो जाथिफोरनि फोरोंनाया गुबुन गुबुन। माखासे हान्जाफ्रा फोथायो, बै हिन्दुजिमनि मानसिफ्रा फोथायो मानसिया थैनानै सिखांफिना, मानसिया थैनानै सिखांफिना आरो बे थैयोब्ला, सासे मानसिया थैयोब्ला, थैनायनि उनाव बियो माबा मोनसे दाउसा, दाउ, सैमा, मावजि बायदि रोखोम मोनसे माबायावहाय बियो सोलायहैयो। मानसिनि जिबना थैनायनि उनाव बेबादि जायो होननानै गुबुन हान्जानि मानसिफ्रा बेबादि फोथायो, बेबादि फोथायो। आरो जों ख्रिस्टियानफ्रा, जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्राफ्रा, जिसुनि फोरोंनायाव बेबादि होनदों जिसुआ, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय बियो थैब्लाबो गोथां, बियो थैब्लाबो गोथां। मानोना जिसु ख्रिस्टआ थैनायखौ फेजेनबाय आरो जिसु ख्रिस्टआ थैनायखौ फेजेननायखाय बियो जोबनो गैयै गोथांखौ गावनि फिसाफोरनो, गावनि सुबुं माहारिफोरनो बियो ओरैनो होबाय। जाय गोथांखौ मानसिफ्रा सरासनस्रायै बुजियो आरो बुजिनो हाया आरो फोथायनोबो हाया आरो गोब्राब बुजिनो। जि गोथाङाव, जोबनो गैयै गोथाङाव थैनाय गैया, अनजिमा गैयै गोजोननाय, अनजिमा गैयै गोथां, बेवहाय थुंगेनाय गैया, जोबनाय गैया। बेवहाय बे गोथाङा जिसु ख्रिस्टनियाव दङ। बे गोथांखौसो जिसु ख्रिस्टआ आंनियाव दङ आरो बे गोथांखौ मोननो थाखाय बे लामाया आंनो आरो संसाराव गुबुन रावबो गैया। सैथोआ आंनो नंगौ आरो आंनो सैथो आरो आंनो लामा, मोनसेल' पथ, गुबुन जेबो बिकल्प गैया, गुबुन जेबो बेबस्था गैया। जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों। जों मानसिफ्रा बेखौ बुजिनो हाया, जों मानसिफ्रा फोथायनो हाया बेखौ। जोङो ओरैनो रायज्लायनायजोंल' फोजोबनो हास्थायो। नाथाय बेनि माखासे सारांशफ्रा जोंनो फोरोङो, जोंनि बाइबेलावहाय जोंनो फोरोंदों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गलगाथा हाजोआव, गलगाथानि क्रुसाव दोगथाब जाबाय, सिथार जाबाय, बेयावहाय बियो जोंनि गोबां बानिफोर होलांदों, सातथा बानि होलांदों। आरो बे सातथा बानिफ्रा गासै सुबुं माहारिफोरखौ अनसायखांदों, गासै सुबुं माहारिनि फाफफोरखौ बानस'दों, गासै सुबुं माहारिनि फाफफोरखौ खेमा होदों, फाफफोरखौ सुस्रांदों, जोंनि पापनि गारायफोरखौ, पापनि दागोफोरखौ बियो क्रुसनि थैजों सुस्रांदों आरो बियो जोंनि गासै दायफोरखौ उद्रायबाय। आरो बे गासैखौबो बानलांनानै बियो जेब्ला गोथै हाखराव दोनजादों, बेसेबांबा गोथै, बेसेबांबा गिदिर हाखराव, आरो बे हाखराव बेसेबांबा गिदिर अन्थाइ, थाखो थाखो मिलिटारिफोर, जाय हादांग्रानि आखायाव गोबां हानजाफोर दंमोन, बेंग्रा गोबां हानजाफोर, फौजिफोर दंमोन, सिरि सिरि मोनथाम सिरि। जिसु ख्रिस्ट'खौ फबनाय जायगायाव, दोननाय जायगायाव बेबादि बेंहोदों, जाहाथे जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिना आरो बिनि सिखांफिननाया मानसिफोरनि गेजेराव मेसेज जाया, रायलायजाया, बिनि फोथायग्रा मानसिफ्रा, बिनि फोथायग्रा हान्जाफ्रा जोबनानै थाङो, पुनराय ख्रिस्टियानफोर जाबावा, बे सोलोंग्राफोर थाबावा। बिनि थाखाय बेखौ फिनिश खालामनो थाखाय गोबां हान्जाफोर बेंनानै, थाखो मोनथाम बेंनानै बे जिसु ख्रिस्ट'नि गोथै दोननाय जायगायावहाय बेबादि दोनदोंमोन हादांगोराया। आरो बै समावहाय हिरद आरो पिलात, कायाफास बिसोरो गुबुन गुबुन फिसा फिसा रायजो बेंगिरिफोरमोन, राजाफोरमोन, बिसोरो महाराजाफोरमोन। गासै प्रसासन बिभाग, मिलिटारि पावार, रायजोनि पावारा बिसोरनियाव दङखाय बिसोर जेमोन तेमोन खालामदों, बेबादि खालामदों। नाथाय जेब्ला सानथामनियाव समा जाखाङो, जायो, समा सहैयो, सफैयो, बे समायावहाय जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायाव गिदिर बांग्रि मावदों, बिराद गिदिर सोमावसारनाय जादों, मोफ्लामनाय जादों आरो सोगोमदों आरो फर्दाया सिखावदों, अन्थाइया नाथ्रोद जादों आरो बिसोरनि हानजानिफ्राय, नेग्रानि हानजाफोरनिफ्राय रायज्लायदों, "नंमारगौ, बे इसोरनि फिसा हौवा, बे सिखांफिनबाय, गाव जेरै बुंदों बेबायदि सिखांफिनबाय।" आरो बिसोर नेग्राफोरजों नेग्राफोर रायज्लायदों, बेंगिरिफ्रा, "जोङो गोरा गाहायनो खोन्थायोब्ला मा जागोन आरो खोन्थायाबा मा जागोन?" नाथाय बिसोरनि गेजेराव हानजानि गोरा गाहायफ्रा, जायफ्रा मिथिदों, मिथिनाय मानसिफोरनो फैसा होनानै मुथुदों। जोङो माथाइनि 28नि जोङो 15 आरो 12 फोरफ्राव जों बे फराव फरायोब्ला जों मोननो हायो। बेवहाय बेबादि लिरनाय दं, नोंसोर फैसाफोर लानानै बे बाथ्राखौ रावनोबो दा खोन्थासै, जाहाथे सोलोंग्राफ्रा मिथिया, बिनि सेरखाय बेरखाय जानानै थानाय मानसिफ्रा जाहाथे बेखौ आरोबाव बिसास खालामबावा। बेबादि फिनिस खालामनो थाखाय नाजादोंमोन राजाया, नाथाय बिनि सिखांफिननायखौ हमथानो हायाखै। जेब्ला समा जाफुङो, मागदालानि मारियाम आरो गुबुन लोगोफोरखौ लानानै बिनि मांखराव फैबाय, बिनि दोननाय हाखराव फैबाय। आरो दोननाय हाखराव फैनाय समावहाय बिसोरो फुंग्रा थावफोर लानानै फैदों। आरो जेब्ला नुफैयो, अन्थाइखौ नावथ्रोदनाय नुबाय आरो नायबाय, गोथैया गैया, जिसुआ सिखांफिनबाय। अब्ला गोजौ गिदिर सिखां मोखाङाव, बिसोरनि मोखाङाव सिगाङाव गसंफैबाय। जोंब्लावनायजों बिसोर बागदावबाय, गिख्रंबाय आरो गिख्रंनानै बिसोरो हायाव नायग्लुंबाय हिनजावफ्रा। आरो हिनजावफ्रा नायग्लुंनायाव बुंबाय, "ओइ हिनजावफोर, नोंसोरो सोरखौ नागिरदों? आङो मिथिगौ, नोंसोरो बै दोनजानाय जिसु ख्रिस्ट'खौनो नागिरदों। नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय आरो नोंसोरो गोथांखौ गोथैफोरनि हाखराव मानो नागिरदों? बि सिखांफिनबाय, बियो थांनानै गालिलाव बे सोलोंग्राफोरजों नुजाहैयो। बिनि सोलोंग्राफोरनो, आंनि सोलोंग्राफोरनो, नोंसोरनि लोगोफोरनो खोन्थाहैदो, बियो सिखांफिनबाय।" बे सिखांफिननायजों जोंनि गाहाम बाथ्राया, जोंनि जिसु ख्रिस्ट'नि थैनानै सिखांफिननाया बे सोलोंग्राफोरनि गेजेरजों खोन्थाजादों आरो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव, बुहुमनि गेजेराव जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाया आराव जादों। बे सिखांफिननायखौ हादांगोराया हमथादोंमोन, नाथाय बियो हायाखै। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि सिखांफिननाय आरो बे जिसु ख्रिस्ट'आ बेबादि सिखांफिननानै जों मानसिफोरखौबो, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, निस्थार गोसोनि आखुनि मानसि, अन्नाय गोनां मानसिफोर, सोद्रोमा गोनां मानसिफोर, फोथायग्रा मानसिफोर, इसोरखौ गिग्रा मानसिफोर, इसोरखौ अनग्रा मानसिफोर, जायफोरा जिउआव सोद्रोमा, गुरै, नोरोम, जेबो पाप मावै सुबुंफ्रा बे इसोरजों थैब्लाबो गोथाङै लोगो लानो हागोन। थैब्लाबो गोथाङै लोगो लानो हागोन। जोंनि हानि मोदोमा हाजों गोरोबलांगोन, नाथाय बे नोंनि जिबना बे थैनानै थाङा, बे इसोरजों लोगोसे थाहैगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेखौनो फोरोंदों, आंनो नंगौ आरो लामाया आरो आंनो सैथोआ। 1 जहननि 5 अध्याय 12 पद आरो 11 पदाव बुंदों, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, बेहा जोबनो गैयै गोथाङा दं। नाथाय जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै, बे जोबनो गैयै गोथाङा गैया। मानोना जिसु ख्रिस्ट'नियाव गासैबो होजाजोब्बाय। जोबनो गैयै गोथाङा जिसु ख्रिस्ट'नियाव दं आरो बे जोबनो गैयै गोथांखौ जिसु ख्रिस्ट'नियाव होबाय। बेनिखायनो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, बिसोरनियाव जोबनो गैयै गोथाङा दं। आरो जाय जोबनो गैयै गोथाङा अनजिमा गैया, जोबनाय गैया, सिमा गैया, बे गोजोननायखौ आरो बे गोथांखौ जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगोन, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, बिसोरो मोनगोन। बेनिखायनो जोङो जोंनि देरहानाय, जोंनि जाफुंनाय, जोंनि थांखि, जोंनि बरसा, जोंनि हास्थायनाय, जोंनि लामा जिसु ख्रिस्ट'आ। बे जिसु ख्रिस्ट'नियावनो जोंनि गासैबो जिबना दङ, जोबनो गैयै गोथांनि जिबना दङ। बेनिखायनो जोङो मिथिबायब्ला बे इसोरनियावहाय जोङो जोंनि जिउखौ गथायनो, जोङो जोंनि जिबनखौ बेनि खाथियाव जोङो लाङो, जों थानि बेजों लोगोसे इसोरनि जों खाथि जानि, इसोरा नोंनि खाथि जागोन। इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों। गोजोन्थों।